आं मायबा बुंबावनो हो आं मायबा रायज्लायबावनो दङ ना गावलायनायनि बाथ्रा खोन्थाना थांसै फंनै अब्लासो हिट जागोन ना गावलायनायनिखौनो खोन्थानोसै सल' खननो जोंनिया माने एसे आलादा जायो दे मिथिंफोराबो थोंगोर गसंनाय गोसा गोसा बुंनाय रागा रागा बुंनाय ना जों एसे आलादा जायो दे नोंसोरा सानफ्रामबो मानसि रागा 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 जोङाबाबो रायलायनाय स्टाइला जों एसे गरम गरम रागा रागा जायो खोनाबायना आदत जालांगोन दा जोबनायाव मा बुंबावनो ना फंनैसोआनो सेंग्रा सिख्लाफोरजों रायज्लाय थांसै जाबा बे मादै मोना मोनथियाखै आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि रायज्लाय थांनोसै जागोन ना आथिखालाव मा सोलिबाय थादों दिनैनि दिनाव सिख्लाफोरा आरो सेंग्राफोरा दा नोंसोर गामियाव गैयाबो जानो हागौ नाथाय सोलिदो मबाइलाव नुयो फेसबुकआव दा नोंसोरना खोनथिनो बाहायो देन्जार देन्जार लेडि दन खोनथिनाय आंखिनो खोनासं दे जियानो जा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिग्रोबाय समनि आंखाल ना गासैबो दा बे सेंग्राफोरखौ रायज्लायनोसै आं नोंसोर गामियाव गैयाबो जानो हागौ दे आथिखालाव दा गरम बोथोर फैबाय लामायाव लांदां नुसिगोन नोंसोरो ओरै सासे मबाइल आखायाव गावलायनाय गोजा ओरैबायदि खेला गेलेगोन गेलेयोना गेलेया गेलेयोना ओमफ्राय बेवहाय खेला गेलेनांगौ जानो मबाइलाव बेयाव खेला गेलेनानै खर'खौ गरम खालामफ्लायसाय न'आव नों फुङाव 1 घन्टा खामानि माव मोनायाव 1 घन्टा खामानि माव नोंनि न'खरानो बिराद साफ साफाय जालाङो जाना जाया गामिफोराव लांदां मोसौ दोङो बिफां बायना लाबो 20 थाखायावनो दंफां मोनो नंगौ नङा बिबार बारनाय दंफां मोनो मोजां बायना लाना फैना गायना बेरा हो बेखौ गेलेस्लायस्लाय नंगौना मादैबो नंगौना आथिखालनि सेंग्राफोरा बेफोरबायदि जादों मबाइलाव रावजोंबो रायलायलाया गावलायलायनो गावलायलायो अयथासार फाग्ला बायदि जालाङो मबाइलाव थायो माने सोरांनायनिफ्राय 1 घन्टा फेसबुक इउटुबाव 1 घन्टा मोनसे खामानि मावा मोसौखौबो सिख्लाफोरासो लायो थाङो आथिखालाव थाङा थाङा बिमा बुरैयासो मोसौ लायनाङो थाङोना दा सेंग्राफोरा बिदि जानाङा खामानि माव गामिखौबो साफ साफाय खालामजोबनाय सेंग्राफोरा 1 घन्टाल' मावनांगौ सानसेयाव अब्लाबो नोंनि न'आ साफ साफाय जागोन नों बिबार बागानबो गाननो हागोन दंफांबो गायना समायना खालामनो हागोन हायोना गोसाबा हायोना हानांगोन सेंग्राफोरा खामानि मावनो सिख्लाफोर गायनोसै नोंसोर गामियाव गैया गैया मिथिया आथिखालाव मा जादों सिख्लाफोरा फेसबुकआव नैनिफ्राय आखिजोबो तातु हेन्दा उदै बिखा गोदना मादैमोना फेसबुकआव गैया नालाय मबाइल नाया नुवा नोंसोरसो नुयो मबाइल गैया नुयोना गोदना बिखौ ओरै हान्दा गाननानै फट' खेबनायखौनो हेगारनायो नै ना आं न'नि टेटु दोङो होनना सिख्लाफोरा गोबां सिख्लाफोर बर'आव ओंखारबाय बेफोरबायदि टेटु गोजा बिसोरनि नैयाव आखिजोबना लायो बेखौ नायनांगौ माने सेंग्राफोरा नै नाय होननानै बोदलानानै फट' खेबना फेसबुकआव होयो दा जोंनि गामिनिफोरा बैफोरबायदि मानसिखौ नुनानै सोलोंनांगौ नामा बेथ' मोजां नङा बे गावनि बेखौ गुसुं गानना बेनि मोदोम गंसे आखिना लानाय मा मानसि जागोन बेलाय हा बे मा मानसि देलाय बेयावनो सिनायखायो बे मानसि नंगौ नङा दा जेरै सासे सेंग्राया जायलाब्ला खानाय गोलाव लाव लाबा बेखौ नों सिनायखागोन बे मा नाव सासे साख्रि मावनाय मानसियाथ' बिदि खानाय जायलाब्ला लेंग्राव गरै थायाना थागौ सासे साख्रि मावनाय मानसि स्टेन्डार्ड थागोन बेयावनो जोङो माने सासे मानसिखौ सिनाय मोनोना सासे साख्रि मावनाय मानसिया माबायदि थायो सिनाय मोनोना सासे सेंग्राया खानाय जायलाब्ला लानानै गंग्रेग्रे जालायनाय थाबाय बे मा जायो बे मा मावो ओरैनो सिनायो ना बेनिखायनो सिख्लाफोराबो बेफोरबायदि जाना बेनिफ्राय दा मा जादों फेसबुकआव नाय ओरैबायदि गारलायनो जागोन जायाखै गारलायना हौवाखौ गारो सोरबाया गथ'बो गारना हौवानियाव थाङो प्रब्लेमाथ' थाखा फैसानि आं गुसुं बुंनाय बुजिबाय थाला प्रब्लेमाथ' थाखा फैसानि देलायनो लुबैयो गाननो जोमनो लुबैयो आथिखालाव नङा गुबुन जायगायाव बेरायनो लुबैयो दा मा जायो हौवाखौबोथ' गारबाय गथ'खौबो गारबाय बबावबा थांनानै गस्ला पिता फिसा गाननानै भिडिअ खननाय मोसाबाय थायो फेसबुकआव बिराद मोसाथिंबाय थायो थारमाने फेसबुकआव आरो गथ'निबो सिन्था गैया नङा गथ'आ हौवानो गारना थांबाय बिन्दास दा फेसबुकआव मोसायो बरिया स्टाइलाव बिराद मिनि खुसि नङा नुवाखै आं दा जाबाय थानायखौसो बुंदो आरे बे ओमफ्राय बुंबोयो सोरबाखौ हौवाखौ सोरबा गोसो थोनाय बयफ्रेन्डखौसो रायबोयो बिसोरसो मा आखल दिन्थिगासिनो दोङो गावबायदि गुसुं हान्दा गाननाय
ओइ टेटुआ खिजोबनाय फिसा फिसा गानना हुवाखौ बुंबाय थानाया गावबाय बिराद गोरों हौवाया बिराद गाज्रि एक्चुअलि हौवायाल' गाज्रि नङा गावबो गाज्रि नंगौना नङा गाव गाज्रि नङाबा गाव बेफोरबायदि देखायगोन नामा रायजोनो गाज्रिया गावबो नंगौना सोरबा रायोबा रायथाङो भिडिअ हेगारनांगौ आं बेफोरखौ खाथिर खालामग्रा मानसि नङा आरो दिनैनि बे सेंग्रा गथ'फोरखौ रावबो गिया बुलायबा बुलायनाय बिसोरजों बिसोर बोलो गैखाया मिथिखागोन लरग' हा खेला गेलेया धुला गेलेया मबाइल गेलेबाय थानानै थै सोबजाजोब्बाय ना मोजां उन्दुलांनो हाया मानसिया मोजां उन्दुयोबा खामानि मावोब्लासो बोलो जागोन जागोन जाया मानसिया खामानि मावोब्लासो बोलो जायो बे खामानि मावो मानसिया मा बोलो थागोन नामा दुब्लियाव खामानि मावग्रा मानसियाबो बोलो जायो नों खामानि मावालासिनो मबाइल थुनाय खोनाबाय जेबो बोलो नाख्रांनाबानो नुलाङो यानि गिया आङो आथिखालनि गथ'फोर गोबां रावखौ गिया खोनाबाय खामानि मावोबासो मानसिया बोलो जायो जायोना गुसुं समाव आं बेखिनिखौनो बुंबाय आथिखालनि सिख्लाफोराबो बेफोरबायदि जाबाय थादों जानाङा सोलोंनाङा आरो सेंग्राफोरा बे गरम बोथोर फैबाय लामायाव मबाइल थुनाङा गेले दसे गेले नोंखौ खामानि माव जाबायना जोङो गावलायनायखौ फैगोन बोसोराव खोन्थागोन दे गावलायनायखौ फैगोन बोसोराव खोन्थागोन जाबाय दे मोसाबावनो मोसाबावनो सारालाय जोंहा मेन्देला सारा थांबाय मेन्देला सारा थांबोबाय हा मा मोसानो आं मोसाबारि बाथ्राखौसो बावगारजोबसिगोनसो आं बुंनायखौ हा आं दा बुंनायखिनिखौ मोसाबा आरो बावगारलांजोबसिगोन जेबो बेसेनानो थानाय नङा हा मा मोसानो हा मोसाबा ओरैबायदि देन्जार मोसानांगोन फेसबुकाव गावफाजोबखानांगोन नङा मा मोसाबा ओरैबायदि मोसाखानांगोन दुनियाव रावबो मोसायो खोनादोंना दुनियाव रावबो मोसाखानांगोन गोदोनि फिल्मनि मा जोखोमनि गोदोनि फिल्मनि जोखोमनि राव बोरै मोसानो नागिरनांगोन सोरखौबा हा Music, mobile routine. मोसानो दे आंसो बयनिख्रुइबो फार्स्टआव फैदोंमोन आंसो लाज जालांबाय मालाय गारनानै खाजोब्बाय Dongkaya ke Solo, kami juga pada जिबनाव मोसाफेराखैमोन दिनैसो मोसानायदो आरो रावबो आंखौ मोसानोबो होनो हाया दिनैसो मोसानोसै मा मोसाखो आंबो मिथिया